अनजालि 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 Bagaimana logoसे Mulai segrabat sama muda Laizam गोसो थोनायनि फोरमाय हरबाय अनजालिनो अननायखौ आंनि लाइजामनि गोसो थोनायनि फोरमाय हरबाय अनजालिनो अननायखौ आंनि लाइजामनि थांखिया बेनो दिसना लाइजामनि थांखिया बेनो दिसना आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो अनजालि गोदै नोंनि राव मा एसे मोहिनि गोनां नोंनि राव लाइजामाव लिरहरनाय गोदै नोंनि राव मा एसे मोहिनि गोनां नोंनि राव बिखायाव बजबना लाबाय आं नोंनि अननायखौ गिलिर खुदुंबाय सासेया नोंनि लाइजामखौ खोलो सुदेम बाराव नोंखौ नागिरो नागिरनानै नुवाब्ला गोसो जाखाङो खोलो सुदेम बाराव नोंखौ नागिरो नागिरनानै नुवाब्ला गोसो जाखाङो मा बेमार बियो आदा मा बेमार बियो apa video dong doktoraनो हायोना अजायानो हायो मा बेमार बियो आगै मा बेमार बियो doktoraनो हायोना अजायानो हायो मा बेमार बियो आगै मा बेमार बियो doktoraनो हायोना अजायानो हायो बोरै फाहाम बावनो गोसोनि मुलियाबो नोंनो थागै नांलाया डक्टरजों आंनो नायाखै गोसोनि मुलियाबो नोंनो थागै नांलाया डक्टरजों आंनो नायाखै डक्टर अजाबो नांला जोंनो Hello vocal to level to para dia suya eko ana hello Onzali Onay जोंनि सैथोयै बेसो जाना थागोन साल अखा
जोनोम नोंखौनो इसोरनाव आं बिगोन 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 Thank you.